बे आयंमोनहानो न' आरोना लासैनो पाँच बार हल एत्ताও পাওয়া নাই দেখুন এতিয়ালৈকে वाय लागाव नांबाय खनबायाव अ सयबाराव वा नै नांबाय ना खान्दा ना खान्दा नांमारबाय दे सयबाराव नांबायलै आयं सयबाराव लाखि जाबाय आयंना दे जात्रा मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है लोगोफोर दायो दंफैयो आङो जों गामिनि दैमायाव दा फैगासिनो आरो आं थाबायगासिनो बेनिफ्राय ओरैबायदि दैबाना जादों आरोना अखाया माने गोबां हागासिनो आरोना दा माबोरै थांदों दैफ्रा बेखौनो खोन्थानो फैदों आरोना आङो नोंथांमोननि सिगाङाव दा नायदो लामायावनो दैयानो दै आरोना एकदम बेनिफ्राय दा आं नोंथांनो ओरैनो देखायहरनोसै आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैहाय मा जादों मा जायाखै आरोना माने ओइ उर' सिथोबा ओह दैयालाय माबायदिलै नै नायलाय अ माय गड आगलालै मा जाबावगोन आरो दा दैया देन्जारसो बाना दैबाना जोंनिथिंनि हाजो सेराव बिदि जादोंबा आरो ओरैहाय रङिया गुवाहाटिफ्रावथ' दाबुंसै क'क्राझार बायदियावथ' दाबुंसै आरोना दैयानो दै आरो दा नायलांबाय थादों आं दैमाखौ नोंथांमोननि सायाव खिन्थालांसै आरोना दा माबायदि पजिसनाव दं माबायाव दङ बेखौ देखायबाय थानोसै आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना थ' दिनै बेनो जों गामिनि दैमाया बहुद ओरैबा ओरै जाजोबथारबाय एकदम बा दैया दिनैथ' खमबावसो खोमा अखाया दायो एसे स्टप जाथ'दों आरोना लिमिट गैयि अखा हाखादों फाग्लासो नायदो आसुरित बा दैयानो माथो डेन्जार अ माय गड अह खुरलांजोबबाय माथो थ' लोगोफोर बेनो आरोना दैया बारलांनो हानाय नङा खोमालै दैया बारलांनो हानाय नङा बायदि मोनदां वा ओइ नै इसिनि हाया न' मोनहां जाथारबाय फाग्लासो माबाया दैया न' मोनहां जाथारबाय इनि नालाय मा जाबावगोनलै बिदिबालाय ओरैबायदि आरोना ओइ नै माबा मोनहैबाय दुब्लि माइ गायग्रा फाग्लासो जि खुरोलै बे दैमाया ओरैबा ओरैथार आरोना ओइखै थांलायबाय ओइखैजाय दं बैखैजायमोन आरोना फार्स्ट दै खारनाय ओमफ्राय दा नै ओरै फैबाय आरोना नै ओरै फैबाय बेनिफ्राय जिथु बुस्थुआ निरन्जय जोंहा गामि खाथिनिनो हाजो गुदिनिनो निरन्जय ब्लग बिथाङाबो भिडिअ आगारदों गावसिनि हा खुरजानाय थिग नैबे दैयानो माने जोंनिथिंबो फैयो आरोना बे दैयानो माने गासिबो नै ओरैजायबो मोनसे फैयो दैया बेनिफ्राय ओरैजायबो मोनसे फैयो नैरैहाय ओइ हाजो खनाखै आरो बेनिफ्राय बे दैया जमा जाबाय नालाय जोंनियाव नैबे बांसिन प्रेसार फैयो आरोना ओमफ्राय नायदो नै गैलायनो गायग्रा मोनबाय खुरलांजोबसिगोन फाग्लासो आरो ओइ खन्द'थ' दंबावो नै अह नै दैयाव थाबायनानै नायनि र' माबायदि एस फाग्लासो न'आनो लोमजोबखाबाय नै बिलोसो जाबाय आरो बेलेग जायगाखैथ' दंबावो देखायबावगोन आं र' बे आयंमोनहानो न' आरोना लासैनो लोमजोबबाय माथो जोंनिखै नै सेस आयंमोननि न'आ लोमजोबबाय नै फाग्लासो जोंनिथिंनो बिदिबा आरो बेलेग जायगाखै दंबावो ने न'आनो लोमजोबबाय नै
सेस न'आ लोमजोबो फाग्लासो लोगोफोर जोंना नै आमाया दैबानानि बागै माबा मोनसे बुंनो नागिरदों आरो ना बुंदो आमाय दैबाना बिराद दंथारलै रायजोफोर दै खुख्ला खुख्लि हाफोरखौनो खुख्लाजोब्बाय गैला बिसि फिसा बबाव थागोन बबाव मागोन जाबाय आख' बाख' सरखाराबो नायफिना जोंखौ बगाजुलि हादानाव दैयानो सेस नाहरनाय नोंथांमोना रायजोफोर दैयानो ख्लाब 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 बगाजुलिया दै मोननै जेखाइनि दैमा मोनसे आरो बगाजुलि मोनसे बगाजुलि आरो जेखाइनि मोननैजों नांजाबनाय नालाय दै गोगोम गिदिर जादों रायजोफोर नोंथांमोना नाहरनाय जोंखौ खारनो हमबाय न' बांफ्रा बायलाजोब्बाय ओरैनो बेसे गुवारसो खुरखो 30-40 मिटारसो गुवार जागोन ओरै आरो ना मानसि दं खोलाहा ओरै थब्लं जालांबाय आरो ना हिनजावफोर हौवाफोरा आलाय सिलाय जाबाय न' बां खुख्ला जानानै आथिं हाला जानो थानोबो हाला रायजो राजाफोरा ओरैनो ज' जाजाय दं रायजोफोर दा थांनानै प्रमद बर' सारनो मा बुंहरगोन बिथांनोथ' बुंनायाथ' बुंजायो हरगोन ना हराथाय अनगोन ना अना गावबा फैबा अनगोन ना अना अननांगोन ना अनाबा बोरै जानो ने अनाबा बोरै जानो ओरैनो भट होदो नामा जोङो बिथांनो गोजौआव गिदिर लेभेलाव थाहैबाय बियो आराम उन्दुना थाबा जानाय नङा जोंखौ नाहराबा नाहरनांगोन ना आरो गामियावबोथ' आं देखायबावाखैसो गामियावथ' बहुद बुंजोबा दं जों गामि हाजो गुदियावनो बिदि जायोबा आरो गुबुन जायगायावथ' दंबावना कुमारिघाटा रङिया ओरैहाय गुवाहाटिफ्राव नोंथांमोननिथ' आरो दं जोंनि हाजोआवनो सेस बिदि जाबायबा नोंथांमोना नायनायदो आरो रायजो राजाया अनलायनानै दा प्रमद बर'खौ बेखौनो खावलायहरबाय आरो ना प्रमद बर'खौ बिथांखौ जों मोजां खालामथों दैदेनथों रायजो राजाखौ दैफोरखौ माने जिसिबि होनानै बबेथिंबा गेजेर खन्द'जों हगारजागोन ना गेजेर खन्द'जों हगारजायो गेजेरजों नांजायो गेजेरजों दा माने नैबे गामि सेरावनो फैथारबाय ना बुस्थुआ नै गामि सेराव आरो ओरै दुब्लिखौनो मोनबाय नै एखिजाय ओरै दुब्लि मोनबाय माइ गायग्रा आरो न'खौनो मोनहैसिगोन आरो नैरैथ' मोनबायानो होनजाबाय ना मोनबायानो बिथिं मोनबायानो ओरै नाहरगासिनो दं बै नै न' मालिकआ नाहरगासिनो दङ साथा लानानै अखायानो लांबाय दैयानो लांबाय आच्छा प्रमद बर'आ नोंथाङा एसे आबोर खालामदो जोंखौ बगाजुलिनि हादाननि मानसिखौ दे थ' लोगोफोर दायो आङो आमाइनाव सोंबाय आरो फंनैसो खोथा आमाया मा बुंनांगौ बुंबाय बेखौ बेनिफ्राय दा आं गामिनि माखासे क्लिपबो लाखादों लानायालाय दहायनो बेनिफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना नायलांबाय थानो माने आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामला भिडिअ गोलाव खालामबाबो माने एसे नायनो उसुबिदा जायो थ' दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरो ना लोगोफोर नायदो दायो दैमाया बिराद खुरजोब्बाय आरो ना बयनिबो जायगाखौनो माबाखौनो खुरलांजोब्बाय आरो ना ओरैबायदि आरो बेनिफ्राय जायगाफ्राबो बेहायनो एसे मोजां नुयो आरो ना नायदो सेस दैयानो दै जाजोब्बाय आरो मा खुरबावदों मा खुरबावाखै देखायनि र' आं मा खुरदों मा खुराखै दैखौ बारनो हागोन ना हाया हा गोथौथार नामा र' बारनाय नायनोसै आरो ना बारनाय नायनोसै दैखौ नैजों बारनो हागोन ना हाया गोथौथार नामा दै बारबाय आं लोगोफोर केस मबाइलाबो सिजोब्बाय दै अखा माबा मोनसे जाबाथाय गैलासो नै आग्लासो दैयानो दैया गासिबो सेस हनै फाग्लासो ओइखौथ' माइ गायनानै लांबावबाय खोमा ने थांनो हायाना दा ओरैहाय बारनो हाया दैया जि गिदिर बाब नै मा जाजोबखो खोन्थादोलाय दाख्लै फैयाखैमोनलै आङो फैनो रोङाखैमोन ना फैनो रोङाखैमोन गैया जेनेबा मा खुरलांखो थांबाय बिफां लाइफां ओरै थबजों थांबाय दैया ओरैसोमोन ना बैजोंसोमोन दा दैया ओमफ्राय दा ओरै डाइरेक्ट ओमफ्राय नैबे जों गामि आरोना ओमफ्राय नैरैहाय जेखाइ खना गोलैयो नैहाय नैरै जेखाइ खना आरोना बिथिंबो लाम खुरबाय बै खन्द'खै गुमैमोनाथ' मथा मथि गाम्बारि साम्बारि लांजोब्बाय आरोना बेनिफ्राय दा नै जोंनि एकदम गायग्रा मोनथारबाय आरोना नै ससे बारबानो नैबेयाव
नैबे औवा बारबाथाय गैखाला आरोना न'आनो मोनखाबाय बे औवानि ओरैहाय उनथिंजाय माबा दं आरोना न' दङ बेनिफ्राय नै खुरजोब्बाय सेस ओइखैथ' थांनो हानाय नङा आङो दैयानो जा गिदिरखा फाग्लासो बिदि जायोलै दैया ओरैबा ओरैथार फाग्लासो नाय सेस अ माय गड गैलालै सेस लांजोबसिगोन सयथिबो ओरैबायदि दैयालाय अखायानो मथा मथि 10 दिनसो जाबाय एकदम नै दाबो हागासिनो मथे हरावबो दसेबो थाया रेस्टबो गैया आरोना लिमिटनि होबायानो थायो आरो फाग्लासो बेनो ओरैबायदि हाजोनि बोहैबोनाय दै जिबायदि बुरजा फैयो एसे जाबाय जोंहानि आयंमोना सेस सयथिबो न'आनो बुंजोब्बाय आरोना दैयानो दै आरो ओरैबायदि दै गेजेरावनो दंखायो दाबो दै गेजेरावनो दङ आरोना आङो नायदो बा मबाइला सिजोब्बाय दै गाज्रि जाबाथाय गैखाला सयथि गेम्बोल सेम्बोल थांजोबखागोन सयथि दै हाबनांगौबा सेस ओरैसो होनांसिगोन ओरैहाय लोङाखै गुमैनालाय गैयाना अ माने गंफा गंनै लोमो आरोना गाहाय जायगाफोरनिया गाहाय गोथौनिया लोमबाय अ जोंनि बोरि जायगा नालाय जोंना ओंखायनो लोमनाय जाथ'वाखै आरो बेनो फंबायमोना दै हा खुरनायखौ नायनो फैदों नै थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै आरोना आंथ' अखा हानायाव इसेबां देखायला उनफ्राव माबा मोनसे जायोबा अखायाथ' 10 दिन 12 दिन जाखाबाय नालाय थेवब्लाबो माने उनफ्राव हाजोथिंथ' दाबो हागासिनो साथा नङाबानो जाया आरो गेमबोल आरो मबाइला सिजोब्बाय आंना नै थ' आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन आरोना भिडिअखौ उनफ्रावहाय आङो माबा खालामबा एसे सम मोनोबा टाइम मोनोबा नोंथांमोननियाव आरोबाव देखायबावनोसै अखायाथ' नागारखानाय नङा थेवब्लाबो सोरनि खहा जादों सोरनि खहा जायाखै उनावहाय आं एसे देखायबावगोन आरोना गामिफोरनिखौ दाथ' इसेबां जोंनिथिं माबा गैया गैनायालाय अखाफ्रा बांद्राय हादोंब्लाबो माने बाना जायाखै आरो इसेबां ओमफ्राय नैबे जोंनि ओरै दैमा सेर खाथियावसो एसे प्रब्लेम जायो आरो बांसिन थ' बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै स' थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय